खुलुमबाय बयनिसिमबो आंनि रश्मिरेखा ब्लगाव बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय। जोङो लोखि फुजायाव मन्दिराव थांनो नागिरदों फुङावनो, ओमफ्राय ना नै बिराद अखाबो हादों, दैयाबो देरबायानो नै। माबायदि जागोनथाय फुजाथिलियाबो खोनादोंसो हाब्रु गोजा जादों। नायनोसै माबायदि जादों जायगाखौ। नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लोगोफोर नै दायो आङो मन्दिराव मोनफैबाय। बेनो मन्दिराव अखा हानानै बिराद गाज्रि जाबाय, ओंखायनो भिडिअफोरखौ माखासे लाजोबनो हायाखिसै। लोगोफोर आङो नै बिसोरबो फैफादों। नै राजाया। नै लोगोफोर बेयावनो जायो धर्मपुरनि लोखि फुजाया। ओमफ्राय ना नै राजाया मा बोर बिगोनथाय मोनथिया आरो बिसोरखौ आङो। अब्ला नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ। जोङो एसे फुङावनो फैदों नालाय, नै इयाव फुजारिफोर गैथ'वा, माने बाहेरायाव साहा लोंनो थांथ'दोंनो लोगोफोर फुजारिफ्रा। अब्ला जों दसे बेयावनो भिडिअखौ लाबाय आरो लोगोफोर मोजां नुनानै। ओमफ्राय ना नेबाय थानोबो बायो नालाय, ओंखायनो भिडिअजों लाबाय आरो। ओमफ्राय ना नै बयबो सेलफि लासोगारदों लोखि फुजानि। लोगोफोर नै जोङो दायो खुलुमखांबाय, ओमफ्राय ना खाबायबो आखाइयाव फुजानि। लोगोफोर आंनो बिथोरनिफ्रायनो बाहेराखौ देखायहरबाय। नै अखा हानानै बिराद लेथ्रा जानानै दङ जायगाफ्रा। लोगोफोर जोङो दायो मन्दिरनिफ्राय फैबाय आरो गोबां अखाबो हादों, बिनिखायनो भिडिअखौ मोजाङै लाजोबनो हायाखिसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय। नै गोबां दैबो देरदों जोंनिथिंजाय, अखाबो हाबाय थादों। दुर्गा फुजानिफ्रायनो बिराद अखाबो हाबाय, बिराद खस्थ'बो जाबाय, लामाफ्राबो हाब्रु। नाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। फैयाखैहाय। दैयाबो देरबोबाय नै लोगोफोर। जोंनिथिंजाय दुर्गा फुजानिफ्रायनो गोबां अखाबो हाबाय आरो दाबो बिराद दैयाबो देरबाय।